लोगोफोर, नोंथांमोना पेन्सिलखौ गोबां बार गावनि आखायाव लाबाय जानांगौ आरो नोंथाङा बे पेन्सिलखौ अकल लिरनो थाखायल' बाहायदों जानांगौ। लोगोफोर, नोंथांमोना बेखौ मिथिनानै आसरित मोनगोन जे जाय पेन्सिलखौ नोंथाङा गोरलैयै लादों बे पेन्सिला नोंथांनि लाइफखौ सोलायहोनो हानाय गियानबो होनो हागौ आरो बे गियानखौ दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव पेन्सिलनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ। लोगोफोर, बे पेन्सिलखौ बानायग्रा मानसिया पेन्सिलखौ बानायखांनायनि उनाव ज्यामिति बाकसाव सोयैनि सिगां पेन्सिलखौ बुंदोंमोन जे आङो नोंखौ बुहुमनि मानसिफोरनि आखायाव गथायैनि सिगां मोनबा आयदा होगोन जायखौ नोङो मानिनांगोन, अब्लासो नोङो बे बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन पेन्सिल जानो हागोन। फार्स्ट आयदाया जाबाय नोङो बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन पेन्सिल जानो थाखाय नोङो सिगां गावखौनो मालायनि आखायाव नोङो गथायग्रोनांगोन। नैथि आयदाया जाबाय नोंखौ गेजेर गेजेर सैख्लाबनाय जागोन, नाथाय नोङो बेखौ सैसोनो हानांगोन। थामथि आयदाया जाबाय नोङो गोबांथार गोरोन्थिफोर मावगोन, नाथाय नोङो जेब्लानो गोसो नोङो नोंनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै लानो हागोन। आरो ब्रैथि आयदाया जाबाय नोंनि बयनिख्रुइबो गोनांथार जिनिसा जाबाय नोंनि साया नङा, नोंनि सिंनियासो जागोन। आरो बाथि आयदाया जाबाय नोङो जेखि खामानियावनो बाहायजाया मानो नोङो बेयावनो नोंनि निशानखौ गारबोनांगोन, अब्लासो नोङो बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन पेन्सिल होननानै मुंख'जागोन। अब्ला पेन्सिला गावनि गिरिनि बुंनाय बै मोनबा खोथाखौ गोसोआव लाखिगोन होननानै समाय लाबाय आरो मालाबाबो बावनाय नङा होननानै बियो गावनि गिरिनि सिगाङाव सिमान लाबाय। लोगोफोर, दानिया जोङो बे मोनबा खोथाखौ गोसोखांनि, बै पेन्सिलनि जायगायाव जोङो गावखौनो दोननि जे फार्स्ट आयदाया जोंनि थाखाय मा थोनदों। बेनो जाबाय, फार्स्ट आयदायानो जाबाय जोङो जिउआव देरहासार जानोब्ला, साक्सेस जानोब्ला जोङो सिगांग्रो गावखौ जोङो बेबायदि मानसिनि आखायाव गथायनांगोन जाय मानसिया जोंखौ जिउआव देरहासार खालामनो हागोन। एग्जाम्पल हिसाबै सचिन टेन्डुलकारा बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन प्लेयार जानो हादोंमोन, खारन बियो गावखौ उन्दैनिफ्रायनो गावनि गासैखौबो बियो गावनि कचनि आखायाव गथायजोबदोंमोन। नैथि आयदाया जाबाय जोंबो बुहुमाव देरहासार जानो थाङोब्ला जोंनि सेरावबो गोबांथार जोंखौ सैसोनांगोन जोङो, आरो जों गोबांथार गोजौ गाहाय जोंनि समावबो फैगोन, नाथाय जोङो बेखौ सैसोनो हानांगोन। आरो थामथि आयदाया जाबाय इसोरा नोंथाङा आरो आंनो गोबांथार गियान बुद्धि जोंनो होदों, जोङो जोंनि मावबोनाय मोनफ्रोमबो गोरोन्थिफोरखौ जोंनि इस्सा जाब्लानो जोङो सुद्रायनानै लानो हागोन। आरो ब्रैथि आयदाया जाबाय जोंनि बयनिख्रुइबो गोनांसिनथार जिनिसा जाबाय जोंनि सिंनिया जागोन, जोंनि सानिया नङा। जोङो हायथुथु, जोङो गोसोम, जोङो दन्दा, जोङो गोजौ, जोङो गाहाय बेजों जेबो लोब्बा गैया, नाथाय जोंनि सिंनियासो जागोन, जोंनि गियान, जोंनि बुद्धि, जोंनि साननायासो जागोन। आरो बाथि आयदाया जाबाय जोङो जेखि खामानि मावा मानो, जेरावखि थाङा मानो जों बेयावनो निशान गारबोनांगोन, जाहाथे जायनो मानसिया नोंथांनि मावनायखौ नुयो बेनो बुंनो गोसो जायो, वाह खामानिखौ मावोब्ला बेबायदि मावनांगौ होननानै बुंनो गोसो जायो। लोगोफोर, बे मोनबा खोथाखौ जुदि नोंथाङा बाहायो अब्ला नोंथाङा निस्सय जिउआव देरहासार आरो साक्सेस जागोन। लोगोफोर, आङो आरो दिनै बारा गोलाव बुंनो सानासै, एसेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'बाय। आरो नोंथांमोना जुदि बेबायदि मोजां मोजां मटिभेसन भिडिअ खोनासंबाय थानो लुबैदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै लादो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपडेट खालामनायखौ नोंथाङा बयनिख्रुइबो सिगां नुनो हानाय बायदि। एसेनोसै।